নাই খালি এটা वीडियो करो ना फोटो तुलो फोटो গরম তো 48 করমছড়া মন্ডল যুব মোর্চাनि ব্যবস্থাপन बाय जों तिनि सिख्ला बदल बाय चंमारी बाय जों तिनि कायसा ए साल कुटुंबा ए जराव जों तिनि कायसा ए कुटुंबा जरा बरगनो बाहायके सहयोगिता खायमानाय ओ सहयोगिता न वानसुक लायै जों तिनि कायसा शरबत एवं तरमुजनि कायसा व्यवस्था खायका जाते बरग जोंनि राजनीतिक जों जे युव समाज जों सिख्ला बदल जोंनि मानसिकता बन कायसा जों खाली राजनीतिक हिने जों प्लेटफर्म तंगिया जों मानुसनि बरगनि यागलो बरगनो चुगमारियो याग लोगिपां रिनानि बागिनि वानसुकनि जोंनि राजनीति जोंनि वानसुमु अबनि जोंनि कायसा उदाहरण जों तिनि प्रतिटा जागावनो खाली मनु बाजारिया अन्यान्य जागाय दुमासा रांथुम पारांथुम मोटर स्टैंडिंग थुम बा बास स्टैंडिंग थुम ओ जागा थांगि जोंनि गोबां कार्यकर्ता कर्मीरो दिनै कुटुंबा सालो ए राज्यनि बरगनो कायसा ठंडा रिलैक्स कायसा खायनानि बागै किछिसो सामुं जों बरगनि मदद लांदो थांमोनो हनै जों ठंडा एवं जोंनि तरमुज अबरनो रिबुइ जों बरनो चुबाचु कायसा खायनानि मुसुमनि हेल्प कायसा चुबाचु जोंनि याक बाहारि होना बागै जोंनि नरेंद्र मोदी जोंनि आदर्श जोंनि पार्टीनि जे नीति जों अबनो प्लांगि थांनानि मुसुमनि जों बरगनो जतना हामदा आं 48 करमछरा मंडल प्रेसिडेंट संजीत देबबर्मा आनि लगी दङ आनि वाइस प्रेसिडेंट राजू करबुं yang temasa vice president dong sujuboni এবং আনি জিএস প্রণব সিনহা তাই অন্যান্য যারা আনি যুব মোর্চানি যত কার্যকর্তা তিনি সিকলা বদলনি কক সাউইনা চিনি কক খায়রন চিনি পাইছি নাই যত খুলুন